Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायलायबाय। ओमफ्राय दिनैहाय आं थांनो गोसो गैयामोन माने आं थांनांगौथ' जेबो गैयामोन ओमफ्राय दा थांनो गोसो जाबाय आं दाखालिनिफ्रायनो मिथिलाबो आं एकदमबारे थाङा होननाय खोथायावनो दंखायोमोन आं मानो थांनो बेखार दहाय फुङावबो आं थाङानो थै एखा माथो सानदोंमोन आं ओमफ्राय दा लोगोफोरा थांनोसै होनबाय नालाय आंबो दासो एसे एक्साइटेड जाबाय ओमफ्राय आब' मिटिंखौ मिट खालामहैगोन माने बामोनगाव मा होनोमोनलाय बामोनगावआवहाय फुटबल फाइनाल दङ दिनै ओमफ्राय आब' मिथिंगाखौ आं फन नङा सरि मेसेज खालामबाय आब' मिथिंगाया फैगासिनो होनबाय ओमफ्राय आब' मिथिंगाखौ आं होनबाय नालाय फैखागै जाबाय आब' मिथिंगाजों आं थांनाय बोसोरावसो लोगोमोन थांनाय बोसोरनिफ्राय आं दासिमबो लोगोमोन थांनाय बोसोरथ' ना मामोनथाय नङा थांनाय बोसोर नङा न'खौ नांगौ सुटिंआव लोगो मोननायमोनथ' ओमफ्राय दा दिनै लोगो मोनफिननायसै थौदो थांनोसै आं आब' मिथिंगा I'm coming थांगासिनो आं फुटबल नायनो आं आब' मिथिंगाखौबो बारा गोबाव हमनाय नङा दसे लोगो हमगोन आं थांनोसै जिखुनु जा थौदो थांग्रोनि आंजों फट'ग्राफारा जोंखौ बै दालांजों लाबोनांगौआ माबा गारिखौ फिदिंनो हायैनि नै बेजों लाबोबाय एकदमबारे बेजों फैनायनि जेबो दरखारानो गैया आंला नै ना हमदों सुइस गेटआव ओमफ्राय आं नुफेराखैमोनब्लाबो मोजांसो मोनफैबाय नायफैनो एकदम फोख्लायबोदों सारला आयौ आंनाव माबा गोमाबायलै ओइ स्टोपर बागदावलाबायदों जा असाइस गोजा बिसोरो नाख्लाबाय फाइनालि नै सफैबाय जों खिन्थु हाबथ'वाखै मानसिफ्रा फैदोंना फैयाखै बेखौ मिथिया ओइ थाङा फै आं थागोन बावनो रायलायनायखौ खोनाया जानो हागौ खिन्थु नै जोङो दा सफैबाय होबाय जोंखौ ओमफ्राय दा मोसानाय नायनो मानसिफोरा बारा फैथ'वाखै नालाय ओंखायनो बेसेबा गोबावनि उनाव जों नोंखौ आं दहायनो खोन्थादोंमोन ना नोंखौ नांगौनिफ्रायनो जों लोगो मोनलायखोमोन आब' आरो दा थाबैनो नोंखौ नांगौ 2खौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन आसा खालामो बयबो नायगोन सापर्ट खालामगोन स' थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर नोंखौ नांगौ 2आव स' नेनानै थादो एसे ना एबार मा बुजियो एक्साइटेड एबार आरो बांसिन मोजां जागोन कनसेप्टआ आं जेबो मिन्थिया खिन्थु आं नोंखौसो नांगौ मेकआप आर्टिस्ट वाव जा ग्रोम मोसादोंलै जा ग्रोम मोनो आं बिदिबा मिथिंगाखौ लोगो मोनबाय ओमफ्राय माने आं आब' मिथिंगाजों दंफाखायोमोन ओमफ्राय आं भिडिअसफोर लायासै नै बिथांनि ग्रुप जायफोर फैफादों बिथांमोनखौबो बिथाङानो जाबाय जे बिथाङा नार्जारी बिथाङा जोंनि बर' सिनेमानि सासे एक्ट्रिस आरो इउटुबार जाय बिथांखौ नोंथांमोनहा दिनै इउटुबाव मबाइल हगारगासिनो दं बे बिथांखौ जों दिनै जोंनि नैबे बामोनगाव फिल्डआव जे बामोनगाव जुथाइ थारिख फालिनाय Bye.
गासैखौबो आङो गिबियावनो बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोबाय दिनै आं नोंथांमोननि गामियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बे अर्गेनाइजार बिथांमोनखौबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो दिनै बिथांमोना आंखौ बे ग्रान्ड